Lapis sem labjong ay na Kalimas na parang di Japan vlog tis na tam ko fin ko sobor wa shoy ma je forward nai mohor na chona bar dam kai be vlog ko fora jebe snelong ma jabe hane mani interesting खालामनो सेस्था खालामो आङो एसे देलाय मालाय अबस्था आरोना मतलब दुखांबाय नालाय स ओंखारदों बहुत हाबाफारि लानानै होनालाय आफा ओरै आफा दङ ओरै महारानि दङ बोरै महारानियालाय आयौ गैलाहाय उदिया गेन्द्रिद्रिनो फिल फिलिस थागोन आरोना स्कुटियाबो खालि दङमोन आं बिराद लांनो बाबाय आरोना सलायनो बाबाय ओंखारबानो मोनखायो लामा ससेनिफ्रायनो जानाय लोंनाय ओंखारबानो दखान मोननाय नालाय बारा गोबाव थिखिनो हानाय नङा बेवहायबो आरो नुवाखै माबा मिमिनो मानो सहैग्रोनोसै सोनाबा टारगेटआव स्टेनाव सफैबाय ओमफ्राय नैबे जाय ब्रुंखौ साफा खालामनानै लाग्रोनांगौ खानायानो खाजानाय जाबाय नै खानाय सिनस्रांगोन आरो सोनाफोर हाबाफारिया मोनसेल' नङा आरोना गोबां दङ फिसालाखौ खानाय सिननायाव बहायबोनानै बैयावसो फिसा एख'आबा गैला आरोना थांलाय फैलाय गारि भारायानो गैलासो होनाय जासिगोन एसे एख' लांसै गोलैगोन दे सना दे नेफैफिनबाय जोङो सनाफोरा ओमफ्राय जायनो नुयो बेनो मता हयसे ओमफ्राय बर'फोरबा फुंबाय माथो होनो लाजिलायलांबायसो आं ओंखारनो हाब बहाथो गोदोनि बायदि थाबाय थानांगौ नङा होमबा बेमारिफ्रासो बेनि बे थायो फुस्थायो मानसिया कि बिदि थाबाय थागोन नामा मता हयसे फुंबाय ओमफ्राय नोगोरसिम फैनानै बहा कालिफेट थांफिननो खानाय सिनखांनानै मुदला मासिनला लानो मानसिया ओमफ्राय मा होनो नै जेल नांगौनो जेल अबे खानायाव लागायनो जेल खर' गरम जालायनाय आगोलावबो जि बिखांबाय बियो लोगोफोरखौ सोरखौबा लागाय नुदोनो खानाया थिया थानाय गावनोबो नांगौ उफाय गैया ओमफ्राय आङो बायनानै होथारनांबाय आरोना खानाय सिनग्रानाव सिन्थायनो सोंबाय जेलखौ उफाय मोनो होननानै आंनो मिन्थिखायो थेवबाबो अयथासारहाय ओमफ्राय आदाराव दङ नै पर'थायाबो भगबान आगोलनि बायदि पर'था लोच्छि पर'था नामा बे गैलाहाय एकदम माबा फुरि सिस्टेम पर'था दामाल' पर'थानि आरोना नै जाबाय जोङो फिसाजोनिखौ सानैबो बोख्लाब होबाय माने सानसु जाबायमोन उदैयाबो अरा नङा अरबायमोन आरोना बिमा बुरायाथ' अरखायोआनो ओमफ्राय होमबाबो ना सनाफोर गासिबो बिदिनो जानाय बायदि मोनबाय आं पर'थाफोरखौ आरोना क'क्राझारावबो बिदिनो नुबाय आङो माबा फुरिसो आरोना जि लस मोनखायो आङो 20 थाखा लायो बेखौनो आगोलाव ओरै लोच्छि खालामनानैहाय लोच्छा पर'था एवनानै 10 थाखायाव मोनोमोन आगोलनि जुग बहा मोनबावनो ओमफ्राय जाखांनानै ओंखारदोंल' नै सनाफोर फिसाजोआ एकदम दखाननि मोखाङावनो गान दामगासिनो दंमोन थे होनलायनाय जि जानजि हमो खहे मोसाबायहाय मिन्थावनो आयदै सफैफिनबाय जों लीला थ' बाबा दुगैयोथ' खानाया जोयो मालखौबो लानानै फैबाय ओमफ्राय जाबोजोब्बाय खामानिफ्रा खिन्थु अमा बेदर सावजानो थाखाय बिहरदोंमोन अमा बेदर सावनाय जाबाय अमा बेदर सावनाय मोजां मोनो होननानै मिथिगौ नालाय जोंखौ ओमफ्राय लाफादो होनदोंमोन रेल गेटआव अमा बेदरानो गैलामोन आनलाकिलि मोनबोआसै अमा बेदर लायग्रायाबो गैयाबा ओमफ्राय दा लानानै फैबाय आरो सनाफोर मा दं आंबो नायाखैनो आरोना मनायावहाय सिनायखायो आदा जाय लाबोफादों बेबो जोंनि आदामोननि क्लासनिमोन आरो बिनानावा जोंनि क्लासनिमोन नुनानैसो आं सिनायबाय आरोना बिफा खिथाहरनायाव मिथियाखैमोन ओमफ्राय आदाया आंखौ सिनायखायो हरफादों आरोना आदाया सुटियाव फैदों नालाय बिजनि पार्टि ओमफ्राय दा लानानै फैबाय आरोना नायनोसै सोनाफोर फौजि बिथाङा जम्मुनिफ्राय मा पार्सल हरफादों जोंनो फैलाय मा बाबाया जोंनो मा हरदों नायनोबा मिथिथ'वा बेस्रा बिहा बोरो प्लास्टिकआलाय थफ्लायालाय ये देख सोनाफोर जम्मुनिफ्राय बेखिनि माल सफैदों ओमफ्राय बेफोरखौ हरखांनायनि उनावसो फंबाय होनबाय आं फैसा हरगोन गुबैनो बिदि बुस्थु हरफादोंबा आंबो बिदि बिहरफालाय होनदोंमोन आरोना बाट मालाय हरफाखांबायमोन बे जाय लाफादों बे आदाया सौफैखौ माने ओंखारगबायमोन आरोना मोनाखिसै दा बेखौनो गरनैसो थगायनानै गालांनांसिगोन बाराबा आधा केजि फाननानै थांगोनसो आङो आखरट सनाफोर आखरट दा जाय जायगायाव थायो बेफोर आखरटा एसे दाम खम नङा होमबा जोंनि बेफोरथ' माथो बायनानै जानो हायाहाय सिनखानाय मोनोबा ओमफ्राय नै बेयो जाहैबाय मा मोनसेया गावथ' खिथाहरबाय थादों बिदि बादाम बे काट बादामा आलमन्डसा बेनो नै बिगुरा बेबायदि महर आरोना आंबो जिबनाव दिनैसो फार्स्ट नुफेरदों नै जों मोनथियानोना जोंथ' काट बादाम आलमन्डसखौ जोङो जिनखानायखौसो बायनानै जायोना बा जिनखानायखौसो मोनजाफेरो थ' बिगुरा बेबायदिनो आरोना सायावहाय जिननानै नायनोसै आंबो एसे नोंथांमोननोबो देखायनोसै नै
सोर नुफेरदोंमोन सोर नुफेराखैमोन आं हले जाम्बि जाम्बि बिदि नुफेरथाराखैमोन लाबोफेराखैनोबा आरो फाननायबो नुवाना बिदिखौ खालि खारबादाम नै लाबायानो नै बिनो जायो जोंना थाइनै गाहाम बिदिया नायफिना बिराद गाज्रि मेलेम बादिखौहाय रसनाफोरा एसे जिननो आख्रटखौ हनै बेखौ नों नुफेरदों नामा मानो नुफेराखैनो नै आख्रटखौ होनो सानदों आया नाय नों बिनि सिंनिखौ जिनबा नों मिथिगोन बेयाव मा दं नोंबो मिथिगौ बेयाव मा दं आख्रटआ बैखौ बुङो नानै लानानै खारनायखौ नों जिनलाय जिनानै जा बेबो खारबादामसो आख्रटखौ नुफेरबाय होनलायो आया आख्रटखौथ' एसे जिनानै जानो नायनो रसनाफोर आंबो फार्स्ट टाइमथ' साननाङा जे गावखौल' नुदों सानदों होननानै थ' आंहा फार्स्ट टाइम नालाय आरो आं आसा खालामो सोरबाबो नुखायाखै बे बुस्थुखौ फ्रायानो नुवाखै जानो हागौ बिनि सिंनिखौ नुबायबाबो बे सानैखौ नुवाखै आरोना आयौ बोरैसै नै बेनो आरोना खारबादामा आलमन्डआ जानानैबो नायनोसै र' गोथाव जि स्रेम लाबो गोदानावबो स्रेम जाखायो जेनेबा लाबो गोदानावबो स्रेम जाखायो थेवबाबो बिगुर सिङाव कभार जानानै फैदों नालाय एकदम स्रेमसिन आरोना बांसिन जा बाबा नों बिदि बुस्थुखौ एकदम बारा नायफिनथारा बियो खालि बाहेरा मेथाइ आरिखौल' आयौ हामाला जाखांनांगौ जाखो बिदि जिनो आख्रट बायादि थ' बांद्राय लेन्दाय नङाबाबो ना मोजां स्रेम फिसाफोरखौ जाथों होनना हरदों जिनो नै जालायबाय जोंहा नै थौसिया खेलायलाय बाबा जिनानै होनो नै गाखाबायबो आख्रटआबो नै लाबो थेंक इउ स' माच आदा लाबोफानायनि थाखाय आरो फौजि बिथाङाथ' अलमस्ट थेंक इउ खा थेंक इउ पापा थेंक इउ पेपा थेंक इउ आमाइबो होननांगोन ना लाबोफानाया थेंक इउ आमाइ नायदोंमोन नायदोंसो नायाखैबा नायसै आमाया नो बेखौ गायनांगोनसो नै गायनायखौ बेखौ नानिखौ थगायनांगोनसो आमाइ रोखानिसो होननानै आरोना नङाबा एकदम ओरै मुथाम जालानै बेरायबाय थायो नोंखौ माथो बुंदों आं दासो मिथिदों बैसोनो आया हनै दासो बेखौथ' नुफेराखै होनदों बिगुरखौ दासो बैसो फिथाइखौ नुफेराखैथ' आरो खानानै दोनथ'नोसै आं एसे टाइम लागोन बेखौ जानायाव जिरनानै जानांगौ नालाय आख्रटखौबो जेरै एसे टाइम लायो है नों हायाखै जा बाबा बादामादि बाबाया जाथों होनना हरदों अननानै हरदों बिरादथार जुलाफिबो फवासे नै गैला जुलाफिखौसो क्लेब जागासिनो बाबाया बिराद दुखु मोनो आङो फिथाइ सामथाइ बारा जाख'वा बियो बे अजिब फिसा बुस्थु एवनाय सावनाय बिमायाथ' बिदिनोसै गासिबो सोलियो जुलाफि सेम लाबोदों नै जानोबा मोननैसो फवासेल' लाबो जुलाफि ओंखाम जानो लागियाबो जानाय नङा हा थैगोनसो दहाय फुङावनो दुगैनानै एसे जि सुनानै गालांबाय आङो थैनोबो राना बैथिंजाय दसेल' सान्दुं नाङो नैबायनो लाबोफिनमारनांबाय नैबे आइनि दख'ना दानि सुनायसै आरोना खिथु फै जुमुनि हरनाय खारबादामखौ जानानै मिथिगुलायबायसो आरोना आङो एक्साइटेडजों जानाय ना मानायथाय ना अभार एक्टिं खालामनानै जाखो मिथिगुनानै सेस ओमफ्राय बे फिसालानि जे लाबोनायखौ बिफानो खिथाहरदोंमोन नालाय आङो बिफाया रोंहरबायसो आंबो आगोलाव लागायोमोन खिन्थु आं दा थाख्लासो जाबाय होनदों आरोना आं मा होनबावनो बाबा थाख्ला जानो हागौनो बाबाया बुंखाबाय नों बिदि लागाय थाबनो नाङा इसिबां बे थाख्ला जाबा नों मा जागोन थ' आं सानदों बिफाना बेस्रा थान्दायाव थानानैबो जादों असर गोलैदों बियो ना आगोलाव लादाख अबेबा सिमला मालाफोराव थानानै माने खानाया गुनानै फैदोंनो आरोना हाबा जाखांनानै एसे दङमोन हाबा जाखांनानै एसे उननिफ्राय गैला आरो बेस्रा ओमफ्राय बाबा जेलबो लागायनानैबो जादों होनदों बाबाया मिथिबाय
जानोबो हागौ बेफोर बुस्थुआ केमिकेल नों बे माथाथाराव लागायनाङा बे एसे गोजौआवल' लागायदे लागायबा खानायावल' जास्ट एसेल' ओमफ्राय लागायथाबबाय थानाङा दिनाव 1 बारफोरल' लागाय मिन्थिबाय नङाबा दिगदार जागोन नोङो थाव फुनग्रो दुगैनानै थाव फुना बियो रानथा खुन्था नुजोबगोन बिराद मेंबाय आरोना सनाफोर बेनिफ्राय सनाफोर आं बेखौनो शेयार खालामनाय जाबाय आरोना बे गथ'फोरनि खानाय सिनाय दुगैनाय लोबनाय बेफोरथ' थाखायोआनोसै मावनाय दांनायाथ' बेजों लोगोसे मोनसे गोदानबो बाथ्रा जानानै फैदोंमोन नालाय मतलब दाबसिनिफ्राय सफैलायदों पार्सेल साधारन नङाथ' बेबायदि आरोना थ' बिदि लांलाय लाबोलाय खालामलायनांगौ सुथि फैलायलायोबा आरोना मोजां मोनो मानसिखौ नुवाबाबो बिनिफ्राय फाथायहरनाय बुस्थु मोजां मोनो दा नायनोसै आंबो बे आदानि आखायाव थांगौ मानि मास मोनसे होन्दोंथ' आदाया थांगौ मानि माबाफोर खिजानि हरफानो हायो आंबो नायनोसै आरोना आंखौ लिल्ला लाखायनो बिथाङा जेबो नाङा बिदि होनहरो आरोना अब्लाबो नायनोसै आङो माबाफोर साप्लाय हरफानो हायो ना हाया आदाया उसुबिदा मोनाबा लांफानो हायो ना हाया मानसिफोरा गैलायलायाबाबो नुलायलायाबाबो गोजाननिफ्रायबाबो थांलाय फैलाय बिदि बुस्थुफोर बारलायलायबाबो उमुगनि आखाइनि उमुग बायना हरफानाय उमुग हरफानाय मतलब मोजां मोनो मोजांबो खोनायो ना मा होनो सोरनाबा बेखौ जों बायदिफ्रासो मिथिसिगोन आरोना बाखि बयबो मिथिगोन दे उमुगनिफ्राय आदा हरफादों ओमफ्राय माबा हरफादों बेफोर बुस्थुआ बहुत मोजां आरोना खोनानायावबो मोजां गोजोनथावबो साहे बुस्थुआ नोंनि जायगायाव मोनखानायानो जा दाबसिनिफ्राय फैनाया साबसिन जानाय मोनो आरोना ओमफ्राय सोरबा रायनो नांला आरोना जे बेखौनो देखायो नामा बेखौनो एफा दुगा जादों बे खाट बादामखौनो आखरखौनो होननानै बाट आंहा बिराद खुसि जादों नालाय ओंखायनो बे बाथ्राखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामनाय जादों आरोना थ' सोरनाफोर दा आं बुंबाय थाला ब्लगखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनो होनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच